ओ फैगौ 1 नभेम्बर खालारखालि मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी मानगोनां सारनि 3थि जोनोम सान फालिनाय बे फालिथायखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिखि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों जयै जोङो लोगो नांनानै बिथांनि जोनोम जायगा सद्रिपारा बा कक्लाबारि ओनसोलावनो जोङो गाजा गोमजायै फालिनो नागिरदों आरो बे फालिनायनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांनि बै समनि जोंनि माहारि सिबिनायनि माखासे सानस्रि सानथौ, बिथांनि माखासे हारियाव माहारियाव बिथांनि जिखिनि बिहोमा दा बेफोर गासैखौबो लानानै बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बेवहाय जोङो जोंनि गौथुमारि माखासे हाबाफारिजों लोगोसे बिथांनि सानस्रि सानथौखौ लाफानानै जोङो मोनसे बेहाय सेमिनार जोङो बेहाय सेमिनार बायदि जोङो मोनसे बेहाय जथुम रायजो राजाफोरनि हांख्रायनायजों जोङो बेहाय मोनसे सावरायमेल लानाय जागोन। बे सावरायमेलाव जोङो बेनिखायनो जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो रायजो राजा, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव गोग्लैनाय साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजा आइ आफाफोरखौ जोङो हांख्रायगोन। बे हाबाफारियाव नुजाथिफैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथां मानगोनां मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी सारनि जोनोम सानखौ फालिनायाव जेन गाजा गोमजा जाफुंसार होफैयो आरो बिथांनि सानस्रि सानथौखौ जोङो बयबो बुजिनो हायो। दा बेखिनिखौनो जोङो फैबाय थानाय 1 नभेम्बराव खुंनो थाखाय दिनैनि बे लाहार फाहार खालामबाय थानाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बे हाबाफारियाव जोङो मिजिंथिदों जोंनि साफ्रोमबो ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि बाक्सा जिल्लायाव गोग्लैनाय साफ्रोमबो आइ आफाफोर, रायजो राजाफोर, दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायग्रा, बिथां मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी सारखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा बिथांमोना बे हाबाफारियाव नुजाथिफैगोन। बर' जाथियाव बानेस्वर बसुमतारी बिथाङा माबायदि बिहोमा होलांदों होननानै फोरमायगोन नोंथां? बर' जाथियाव बानेस्वर बसुमतारी सारनि बिहोमाखौ सोङोब्लाथ' दिनैनि थारिखआव जोङो बुंख'नो हाया। मानोना बिथाङा बर' हारिखौ गोग्लैसोनाय मोनसे थासारिनिफ्राय बोखांनायाव बिथांनि गोबां बिहोमा दङ। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आफादगिरिमोन, लोगोसे बाथौ गौथुमनिबो बिथाङा मा होनो गिबि गाय नेहाथारि होननानै जों मिथियो। बर' थुनलाइ आफादावबो बिथाङा खामानि मावदों। दा बेनिखायनो बिथाङा दुलाराय बर' हारिखौ बोखांनायाव बिथांनि जिखिनि बिफाव बियो गोबां दङ आरो बेखौ जों बुंना फोजोबनो हानाय नङा। बे हाबाफारिनि खामानि मावनाय हाबाफारिया बेसेबांसो आवगायखो होननानै फोरमायगोन नोंथां? बे हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जिखिनि हाबाफारि बा खामानि मावनाय सोलिबाय थादों बेयो अलमस्ट बियो मथा मथि गोबां आवगायबाय आरो बेखौ जोङो थि समाव जोङो बरननो हागोन, मावफुंनो हागोन आरो जोङो 1 नभेम्बर बिथांनि जोनोम सानखालि जोङो हाबाफारिखौ जोंनि हास्थायनाय बायदि जों गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन। बे हाबाफारियाव मा थांखि लानानै सावरायगोन होनना सानो? बे हाबाफारियावथ' मेनलि बेनो बिथां सारनि जोनोम सान बेखौ जोङो फालिगोन। लोगोसे बेवहाय जोङो प्रग्रामाव जोङो नुनाय बायदिबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि हाबाफारि लिस्ट बेयाव जोङो नुनाय बायदिबा बेहाय जागायजेननायनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो जिखिनि बारग'लांनाय आफादगिरि, गाहाय नेहाथारि बिथांमोना नुजाथिफैगोन। लोगोसेनो बेवहाय बिथां सारनिनो जिखिनि सानस्रि सानथौ बिथांनि सायाव गुवारै सावरायलायनाय बेहाय हाबाफारि जागोन होननानै जों मिथियो एबा जागोन। देग्लाय बोसोरनि बायदि इयुन बोसोरफोरावबो बिथांनि जोनोम सानखौ फालिबावगोन नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ थांखि लाखादों आरो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो बिथांनि जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हाबाफारि होननानै जोङो बेखौ खुंनायनि थि जाखाबाय आरो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो खुंलांबाय थागोन।